हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय। थ' गाइस दिनैनि भिडिअआ मा बुंनो नागिरदों आं भिडिअनि गेजेरजों मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा गाइसमोन। थ' साननैसो सिगां गोबां भाइरेलबो जाखांबाय बिनि सायाव जायनि सायाव आं भिडिअ बानायनो नागिरदों। आं नामखौ लानोसै टमि नार्जारि आरोना बिथांनि नामा। थ' गोबां माखासे गाज्रि भिडिअबो भाइरेल जाखांबाय बिनि गाज्रि भाइरेल जानायजों लाबजों मानसियाबो फेमास जाखालांबाय नङा होमबा। बेनाबो इउटुब चेनेलबो दङ टमि नार्जारि आरो फेसबुकबो दङ आरोना पेज जेराव बियो भिडिअ हगारो बायदिसिना लाइभ स्ट्रिमबो होबाय थायो आरोना बेयाव। थ' गाइस दा खोथाया ओरैबायदि जाहैदों गोबां सेंग्राफोरा माने बिनियाव माखासे सोरबा जुथा बिदों सोरबा लंपेन्ट बिदों सोरबा गस्ला बिदों सोरबा बायदिसिना फैसा बिदों सोरबा 6,000 3,000 सोरबा 10,000 मबाइल रिचार्जबो बिदों आरोना सोरबा हराबो होनाखै मानसियालाय हरगोन आरोना लादोंबो सोरबा हरबायनो सोरनोबा। थ' खोथाया माबोरै जाहैदों जे बिथांनाव जुदि इसिबां फैसा दङबा जे माखासे जोंनि सेंग्राफोराथ' मा मोनबानो नांगौ नङा होमबा फैसाखौलाय माथो मानसिनि रावनोबो नाङा होना मोनबा जाय मानसिया हरग्रा बियो हरदावबाय थायोबा बेनाव बिहरबायबो थागोन बिग्राया बिबायानो थागोन बे मोननाय मानि नङा होमबा गाइसनो नाङा होना रावबो। थ' टमि नार्जारियाबो जोंना हरदोंनो। थ' टमि नार्जारिखौ आङो सोमोन्दोजों लिङोबा आं आबौबो होनथ'वा मानो होनबा बैसोआ बारा गिदिर नंखाया बेबो आं मिथिखायो आंजों समानखा बे। थ' फ्रेन्डखौनो बुंबाय आं जेनेबा। थ' सोरबा सानगोन दा आंखौ जेनेबा इसिबां गाज्रि मानसिजों इसिबां माने क्लसलि जेनेबा मोनसे रिलेटिभजों बुंनाय बायदि एकदम गोदै बुंदों होननानै सोरबा बुंगोन दा आंखौ आं बिदि बुंनो सानाखै आरो आं भिडिअखौ गाज्रि भिडिअ बेनि सायाव जेबो गाज्रि बा माबा मोनसे रस्टिंबो आं जेबो बानायनो थाङाखै आरोना जास्ट आं एक्सप्लेनेसनसो होनो नागिरदों जेनेबा। थ' बिथाङा दिनैसिमहालागै सोरनोबा हरबायानो जानांगौ दा बिनायाव सोरबा आरो हरनोबो ओंखारबावदों सोरनोबा फैसा बायदिसिना ड्रेस। थ' एसेबां जुदि बिथांनाव फैसा दङ बेफोर फैसाया माथिंनिफ्राय फैदों होनोबा बुङोबा जोंथ' मिथिया नङा होमबा गाइसमेन माथिंनिफ्राय मोनो। इउटुब चेनेलावबोथ' बारा फैसा मोनखाया बेना इउटुबालाय बेसेबांथ' दङ साबसक्राइबारबो गैखाया बारा। ओमफ्राय फेसबुक पेजआवथ' ओरैनोबा फैसा मोनखायाबो खोमा फेसबुक पेजआव बे दाबो। होमबा फैसाफोरा माथिंनिफ्राय फैयो जों बेखौ मिथिनो थाङाखै बुंनोबो थाङाखै। थ' जायखिजाया बेयो दङ आरोना बेनाव जेनेबा फैसा ओमफ्राय दङबा दिनै प्रकाश आदानियाव बेसेबा दैलि भिडिअ हगारो जे जाय भिडिअफोरा जोंनि बर'नि माखासे गोरिबफोरनि सायाव जायो आरोना सोरबाबा देहा फाहामनो थाखाय सोरनियाबा फैसायानो गैया न'खरफोरा बायफ्लेलांनाय सोरबा मालाबा सानसे मालाय सोरबा ओंखामखौनो मोनजाया सोरबा दाबो राननानै थानांनाय मानसि दङ आरोना जोंनि बर'नि गेजेराव। होमबा बेनि भिडिअखौ बे नायोना नाया बेखौ मिथिया खिन्थु बे माखासे बिसिना फैसा हरनायखौ बेफोरबायदि डनेसननो जेनेबा सोरबा गोरिबनो डनेसन होयोबा मोजां जागोन आरोना आंनि रिकुवेस्ट बियो। थ' आं टमिखौबो बुंनो सानो जे नोंथाङा बे जिथु माखासे जे सेंग्राफोरनो फैसा रानदों जा सोरनोबा रिसार्ज होना हरदों बेफोर फैसाखौ सेंग्राफोरनो हरालासिनो बिसोरनो हरोबा मोजां जागोन आरोना। थ' सोरबा बुंगासिनो बेयो जेनेबा बे फैसा हरनाय बा सोरनोबा ड्रेस हरनाय बेफोरो बियो गावनि मोनसे मा होनगोन बेखौ मोनसे टारगेट आरो बियो गावनि जिथु इमेज खाराब जानाय इमेजखौ बियो फोथांफिननो थाखाय बे खाराब जानाय इमेजखौ मोजां खालामफिननो थाखाय बियो बेबायदि फैसा रानना होदों सोरनोबा रिसार्ज सोना हरदों होनगासिनो आरोना सोरबा गोबां भाइरेल जागासिनो बिदि फेसबुकाव अन खालामबाबो बिदि बेखौ नुयो वाट्सएपफोरावबो बुंगासिनो गावनि जिथु साननैसो भाइरेल जानानै गाज्रि जिथु नाम मोननाय बेफोर नामखौ खोमाजोबनो नागिरदों बिदि फैसा रानना होनानै मानसिफोरखौ माने गाव बरायनो नागिरदों होननाय बायदि आरोना फुस्लायनो नागिरदों होननाय बेबायदि बुंगासिनो। थ' आं नोंथांखौ बुंनो सानो नोंथाङा बेफोरबायदि सेंग्राफोरजों बा सोरनोबा रानालासिनो जायबा गोरिब न'खर दङ दा सोरनियाबा किडनि फेल जालायनाय सोरबा पेरालाइज जानानै दङ सेंग्रा गथ'फोरानो बेफोरबायदियाव डनेसनखौ हरोबा मोजां जागोन आरोना। जोंनि बर'नि माखासे पाब्लिकफोराबो बर' मानसिफ्राबो नोंखौ होमबाना अनसायफिननो हागौ आरोना बेबायदि खालामोबाथाय। मानो होनबा बर' मानसिखौ हेल्प खालामोबा बर' मानसिया नोंखौ एसेबाबो अनसायफिनगोन। बे भाइरेल जानायाथ' बे नोंथांमोननि जेनेबा गोरोन्थियाव जाबाय माखासे भुलफोराव बेफोराव जालांबाय जों बेखौ जेबो बुंफिननो थाङाखै दा। थ' नोंथाङा जिथु खामानि मावदों सोरनोबा फैसा सोना हरनाय बा माबा मोनसे सोरनोबा ड्रेस बायना हरनाय बेफोर फैसाखौ बेफोरबायदि जानला मानला मानसिनो रानना हरालासिनो बेफोरबायदि सोरबा गोरिबनि थाखाय डनेसन होयोबा मोजां जागोन आरोना।
जों पाब्लिकआबो मोजां मोनगोन आंबो मोजां मोनगोन थ' आं बेखौनो खावलायो टमि नार्जारि नोंथांखौ नोंथाङा जोंनि माखासे गोबां गोरिबफोरनि थाखाय डनेसनखौ होदो होमबाबो मोजां जासिगोन बेबायदि जानला मोनला फैसाफोरखौ रिसार्ज सोना हरनाय मानाय बेफोरो बरबाद खालामस्लायस्लाय गावबो जेनेबा बेफोरबायदि इमेज खाराब जानायफोराबो नोंना मोजाङाव फैफिननो हागौ खिन्थु नोङो बेदि रिसार्ज सोनाय मानायाव बियो आरो बारासो गाज्रि माबायाव थांफिनगोन आरोना भाइरेल जाफिननायनि चान्स दङ मानो होनबा गावनि इमेजखौ एसेनो थाखाय जानला मोनला मानसिफोरनो फैसा रानहोगासिनो रिसार्ज होगासिनो बिदि बुंगासिनो दाबो आरो जेनेबा बुंबावगोन जुदि हरबावनायनि मोनसे बिदि निउस खोनाबावोबा आरोना थ' बिनि थाखाय आं खावलायो नोंथाङा जुदि इसिबां फैसा दङबा दा डनेसन होदो सोरनोबा दुखिया मानसिफोरनो गोरिब मानसिफोरनो जोंनि बर'निनो होमबाबो मोजां जासिगोन आरोना आं दा बेनि भिडिअ क्लिप्स दंमोन खिन्थु भिडिअ क्लिप्सफोरखौ आं देखायलायला नोंथांमोना फेसबुकाव थांनानै टमि नार्जारि सार्च खालामबानो बिथांनि जिथु लाइभ स्ट्रिम होनाय लाइभ भिडिअ बेफोरखौ नुखागोन आरोना बेयो मा बुंदों बेखौ नोंथांमोना नुजोबखागोन आं जास्ट क्लिप्सखौ नोंथांमोना साइटिं देखायना होखाबाय थादों नालाय बे साइटिं बेयावबो लिरनाय दङ आरोना माखासे मा बिदोंनो सेंग्राफ्रा माखासेनो हरबायबोनो बियो थ' बेखौल'सो आं नोंथांमोननो देखायना होबाय साइटिं जितु कमिउनिटि पस्टआव मोनसे होदोंमोन आरोना बियो फेसबुकनि बेखौल'सो देखायना होबाय आं भिडिअ क्लिप्सबो देखायनो सानाखै नोंथांमोना बिथांनि जितु फेसबुक पेजाव थांनानै नायबानो नुखागोन माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो बुंनो होननानै बानायदोंमोन थ' नोंथाङा जाखिनि फैसा दङ नोंथांनि आखायाव दा जेनेबा सोरनोबा हरबावनो गोनां सेंग्राफोरनो बेफोर फैसाखौ सेंग्राफोरनो हरालासिनो माखासे गोरिबनि न'खराव हरबानो जाबाय दुखियाफोरनि जायफ्रा दिनैसिमहालागै गावनि बेसेबा गिदिर बेमार जाजादों बेफोर बेमारखौ फाहामनो थाखाय फैसायानो गैया गाबलाय खुलाय न'खरफोराव बेफोरबायदि न'खराव हरोबा हामगोन आरोना नोंथाङा गावनि फैसाफोरखौ जानला मानला बेस्ट खालामालासिनो नोंथाङाबो मानसिफोरजों अनसायजाफिनगोन होमबाना नोंथांनि गाज्रि इमेजआ बेफोरबायदि सेंग्राफोरनो फैसा हरनायाव गोमानाय नङा बियो आरो बांसिनसो नोंथांनि जितु गाज्रि इमेज जितु केरेक्टार गाज्रि जाना दङ बेफोर केरेक्टारा आरो बांसिनगोन आरोना गाज्रि इमेजआ थ' बिनिखायनो नोंथाङा जुदि गावनि इमेजखौ खोमाथारनो लुगैदोंबा मोजां रायजोफोरजों अनसायजाफिननो लुगैदोंबा रायजोनि मोजां खामानि माव राननानै हो रायजोफोरनो माखासे दुखिया गोरिब न'खरफोरनो माखासे जायफोरा न'खरखौ सालायनो हायाखै बिथांमोननि न'खराव थांनानै बिथांमोननि हाल सालफोरखौ सोंनानै बिथांमोननि न'खराव डनेसनफोरखौ होबो जाहाथे बिथांमोना न'खरफोरखौ सालायनो हायो होमबानो नोंथांनि थाखायबो मोजां जों पाब्लिकनि थाखायबो मोजां गासैबो नोंथांखौ अनसायफिनगोन होनबानो स' गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय आरो टमि नार्जारि फ्रेन्ड नोंथाङा जुदि भिडिअखौ नायफ्लांदोंबा थ' आं जेरै बुंदों बेखौ मावोबा नोंथांनिबो मोजां जोंनिबो मोजां पाब्लिकनिबो स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो बानायनो होननानै बानायबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइसमोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय गासैबो साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामलायना होदो एसे साबस्क्राइबारफोराबो बारायथोंसै आंनाबो एसे नङा होमबा गाइसमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइसमोन नोंथांमोनखौ बाय